हम लोग गुवाहाटी का कामाख्या में पहुंच चुका है माने मोनफैबाय आरो ना जोङो दायो आखे दा थांबावनो दंबावो बेथिं भिउआ मोजां नुदों नालाय जास्ट बेथिं नोंथांमोना तो हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि बे आरके ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय स' दिनै ब्लगा जोबोर मोजां जागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला आं बारा गोबाव खालामबाय थाला स्टार्ट खालामनोसै आरोना थ'दो बिदिब्ला हर हर महादेव अभी हम लोग गुवाहाटी का कामाख्या में पहुंच चुका है माने मोनफैबाय आरो ना जोङो दायो गुवाहाटीनि कामाख्यायाव पाहार गोजौआव ओमफ्राय बारा गोजौआवबो थाङाखै दा थांबावनो दंबावो बेथिं भिउआ मोजां नुदों नालाय जास्ट नोंथांमोना देखायनो थाखाय दसे लानाय जाबाय आरो होमबा नायदो गाइसमोना भिउसखौ बोरै नुखो कमेन्टआव जारो बुंबानो जाबाय लोगोफोर नै एकदम मेन रडनिफ्राय इथिं गाखोबोनो हायो आरोना नै इथिं गाखोनानै नोंसोर थाबायना फैनो हागोन ना इथिं स' लोगोफोर इथिं गाहायाव थांनो हायो आरोना जोबोर मोजां जायगाया नैया ओमफ्राय इथिं गाहायाव थांनो हायो ओमफ्राय नै गाहायनिफ्राय इथिं लामा दङ आरोना गाहायाव थांनो हायो ओरै लामा इथिं लामा ओमफ्राय मेन र'डआव लासै मेन र'डनिफ्राय गाखोबोनो हायोना आरो इथिं गालाय हायो माबायदि नांदो लोगोफोर मोजां नांदो ना नायना ला इथिं गालाय बेथिं गाहायनिफ्राय गोजौआव लासै गाखोबोनो हायो आरोना सिरि दं बेयाव पुरा मेन र'डनिफ्राय गाखोबोनो हायो सर्टकाटै सोरबाफोर थाबायना फैयोबा आरोना बे गोजौआवलागि बिथिं आरो बाइक गारिफोरजों फैनांगौ जायो थ' होमबा जों दायो थांनोसै ना मा बुङो औ माने जोंखौ गोजौ लासि थांनो दिया आरोना बादा होबाय फाइन दानगोन नालाय बेनि थाखाय जों फैफिननांबाय आरोना लोगोफोर थ' नायलांबाय थादो आरो ससे जों एसे देखायबावगोन मोजां मोजां जायगा थ' बिदिब्ला थ' होमबा खनसे नायबावदो नै भिउसखौ Asa itu gini nanya, itu mere gini nanya lah. Làm là cái mà thôi. Đâu, cái này gì à thôi, để không được. Wow. Thằng này đây là giống. Ủa anh lên.
Ngapain yang dia lagi ber? Saya kena nanti.